हेल' लोगोफोर, नोंथांमोना लकडाउन समाव न'आव थानानै बरिं मोनदोंबाथाय मबाइलजों रां खामायनो सानदोंब्ला इ भिडिअ'आ नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। नोंथांमोना आंनिहाय नायनो हागौ आं बेसे फैसा खामायगोन, 9 थाखा, थाइनै, थाइथाम, बिदिनो नोंथांमोना जेसेनो हायो एसेनो खामायनो हागोन, जेसेनो टाइम होयो। नोंथांमोना बेहाय गेम गेलेनांगोन। बेहाय नोंथांमोना 10 थाखा ब'नास मोनगोन लगिन खालामनानै साइन आप खालामबाथाय। बे फैसाजोंनो नोंथांमोनहा खामायनांगोन रां, आरो नोंथांमोनहा जोब्बाथाय एडबो खालामनो हागोन। नोंथांमोनहा mwndwbaखौ आं डिसक्रिपसनाव होबाय लिंकखौ। नोंथांमोनहा बेहाय केराम, पाबजि बायदि गेम गेलेनो हागोन, फ्रुइटसबो। नोंथांमोनहा नायहरदो, नोंथांमोनहा जेखौ गोसो बेखौ गेलेनो हागोन। फ्रि फायाराव बेसे 30 थाखा होग्रोनांगोन, बेनि उनावसो गेलेनो हागोन। नोंथांमोनहा नायना लादो, नै फुल जाना दंजोबो, बांसिन फुल जानानै थायो। नोंथांमोनहा प्राइस लिस्टखौ नाय बेसे मोनो। आरो लिस्टखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दं। प्राइस लिस्टआव सेरदो, नायदो नोंथांमोनहा बेसे मोनो। वान एड खालामो। प्राइस लिस्टआव सेरदो आरो नायदो, पार किल 25.15। नोंथांमोनहा गावगावनि आइडिखौ होनानै गेलेनो हागोन। नोंथांमोननाव बे फ्रि फायार थाखानायफोरा गेलेनो हागोन। आं दा फ्रुइटसबखौ गेलेनो, दानिया बे थाइनैनि गेलेनो नोंथांमोनहा थाइबा 10 थाखा बिदिनो 15 थाखा गेलेनो हागोन। पे खालामबाय आङो, लडिंसै। नेट नांदों, नोंसोर गेलेखांबाय जासिगोन दानिया। नोंथांमोनहा बुरजा गेलेनायखौ नायनानै गेले, माने बुरजा मोनो फैसाखौ। नङाबा सासे सानै गेलेबाथाय थाइनैल' मोनो। खालामबाय आङो, लडिंसै। दानिया गेलेनोसै, स्टार्ट जासिगोन। नोंथांमोनहा फिथाइखौ दानफुनांगोन। आंहाय खोन्थागासिनो नोंथांमोन गेलेनायफोरजोंनो भिडिअ खालामदों, ओंखायनोथ' जेननो हागौ। जायखिया दानदो, फिथाइ थाइसे गोलैबा आङो। नोंथांमोनहा बे फिथाइखौ जेसेनो बुरजा दानफुयो एसेनो पइन्ट बुरजा मोनो। दानफुदो, स्पिड खालामसै आं भिडिअखौ एसे थाब जानाय बायदि। फिथाइया गोलैबाय आंना थाइथाम, ओंखायनोथ' जेसेबाय 84ल' जाबाय स्क'रा। नोंथांमोनहा जेसेनो हायो एसेनो फैसा नायजानो जायखिया नोंथांमोनहाबो जेसेनो हायो स्क'र बानायदो, ओमफ्राय देरहादो, रां खामायदो। डाइरेक्ट पेटिएम नङाबा बेंक एकाउन्टआव लानो हागोन नोंथांमोनहा। आं बेसे देराखै नायदो नोंथांमोनहा बे गेमनिफ्राय। र' आं बेसे रां मोनखो गेमनिफ्राय नायदो नोंथांमोनहा। 771.37। आं बेखौ बेंकआव ट्रेन्सफार बानायना लाखांबाय पेटिएमआव। नोंथांमोनहाबो गेलेदो आरो रां खामायदो। जेसेनो देरहागोन एसेनो रां मोनगोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनबाथाय साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।